गोसोआव खुसि मोनदों आरो जोंनि बिपिएफ पार्टिनि हाइकमान्डखौ आं धन्यबाद जानायो जे आंखौ बिजाथि महरै सायख'दों बिथांमोनहा आरो भबिष्यताव आङो जाहाथे बिसोरनि एक्सपेक्टेसनाव गसंनानै खामानि मावलांनो हायो बेखौनो आङो राजखान्थियाव गोदानै आगान फैनाय नंगौ मा फोरमायगोन आं रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन रायजोनि थाखायनो आं कन्टेस्ट खालायदों हिन्जाव माहारिनि थाखाय आरो युवा प्रजन्मनि थाखाय आं खामानि मावनो सानदों एमएलए महरै देरहालांनायनि उनाव नोंथांनि फार्स्ट प्रायरिटिया मा जागोन आंनि फार्स्ट प्रायरिटिया समस्तिखौ डेभेलप खालायनाय बेजों लोगोसे आरो दस्रा दायित्व मोनबावबा दस्राखौबो खालायगोन एन्टायार आसामनि थाखाय आरो देशखौ जौगानायनि थाखाय आं मदद होफागोन फैगौ बिसायख'थिनि थाखाय लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानदों जायफोरा गोदानै भट होगोन पार्टिसिपेट खालायनांगौ पलिटिक्सआव जोङो गोजानाव थानानै नायनो नाङा खारन पलिटिक्सआ जोंनो बयनिबो थाखाय दरखारि सामाजिक भाबै जिहेतु जों मानसिया जीवन जापन खालायो ओंखायनो पलिटिक्सआव गोरों गोरा गथ'फ्रा फैनांगौ जाहाथे समाजा मोजां जायो 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि दं नोंथांनि थाखाय माबायदि प्रत्याह्बान जागोन प्रत्याह्बान आं जेबो नुवाखै बिथांखौ खारन बिथांखौबो टेस्ट खालायखांबाय मानसिफ्रा जोंनि समस्तिनि मानसिफ्रा 5 इयार्स बिथांनि खामानिखौबो नायबाय बाहाय जेबो माने डिफारेन्स नुवाखै ओंखायनो दिनैहाय आंखौ खालि बिपिएफनिल' नङा इउपिपिएलनि मानसिफ्राबो आंखौ सापर्ट खालायदों ओंखायनो आं थांनाय समाव जिहेतु इउपिपिएलनि आखायाव क'क्राझार समस्तिया थांदोंमोन बे खेबाव बिपिएफआ लाबोफिननो हागोन एकदम 100% लाबोफिननो हागोन आरो बयबो ज' जानानै ओंखारनांगौ ओमफ्राय इउपिपिएल बिपिएफ थानो नाङा बाहाय सासे बर' हिन्जाव ओंखारदों निस्सय आं खामानि मावनो होनानैसो ओंखारदों पदबिनि थाखाय नङा जायगानि उन्नति जानांगौ जोंहा आरो आवगायनानै थांबावनांगौ समाजनि उन्नति जानांगौ बिपिएफ दोलोनिनो गुबुन सासे गागि दैदेनगिरि भटार बारग'मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै टिकेटखौ मोनासै मा बुंनो बिथाङा समाजनि थाखाय बिराद खामानि मावलांदों बिथांनि अबदानखौ रावबो माने ना खालायनो हाया बिथाङा दिनैहाय बियो सम्पुर्ण पार्टिनि डिसिसनमोन आरो आं बेखौ सनमान होयो बिथांखौ आरो फैगौ दिनाव आं बिथांनिफ्रायबो आशीर्बाद लायगोन